खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ प्रमद बर'आ फोसावदों। फैगौ 20 बोसोरसिम BTCनि चिफ महरै फैफिननाय नङा हाग्रामा महिलारीआ। मोनसे गोख्रों आरो थोंजों गाग्लोबनायाव इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल UPPLनि आफादगिरि आरो CM प्रमद बर'आ बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट BPF खौ सोंखारिदोंमोन। बर'आ फोसावदोंमोन दि हाग्रामा महिलारीआ माब्लाबाबो BTCनि गाहाय महरै फैफिननाय नङा, दाबो नङा, फैगौ 20 बोसोरावबो फैफिना। बिथाङा बुंदोंमोन, जों दा हाग्रामानि खुंथायनि समाव मावनाय गाज्रि खामानिफोरखौ साफा खालामगासिनो दं। बिथांनि दैदेननायाव दावगानायखौ नोजोर होनानै बर'आ बुङो दि जाय सुबुंफोरा बिथांनि खुंथायनि सिङाव सोरखारि साख्रि मोनदोंमोन बिसोर दा गोजोनै उन्दुनो हागोन, जायखौ बिथाङा सिगाङाव जाथावना नङा होनना दाबि खालामदोंमोन। बर'आ हाग्रामानि सायाव जाख्ल'नायनि दाय होदोंमोन आरो दाबि खालामदोंमोन दि बिथाङा 3500 सुबुंफोरनि मोनथाय आरो खाबुफोरखौ लाना खारखोमादोंमोन। मावख'आरि बिबाननिफ्राय हाग्रामा गैयैखौ सोंखारिनानै बर'आ बुङो, बिथांहा लोंनाय आरो बाथ्रा रायज्लायनायनि सम दं, नाथाय थांनाय 4 बोसोराव BTC एसेम्ब्लिनि जथुम्मायाव खेबसेबो बाहागो लायाखै। बेफोर गोब्राब बिबुंथिया BTRआव बिसायख'थि खाथि सफैनाय लोगो लोगो बांलांनाय राजखान्थियारि जेंनाखौ दिन्थियो। नैथि खौराङाव दङ आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया कार्बि आंलंआव 100 कौटिनि बांसिन जौगालु बिथांखिफोर जागायदों। गावनि साननैनि दावबायनायाव गिबि मन्थ्रिया ओनसोलाव फोनांजाबनायखौ साबसिन खालामनो थाखाय मैखोम लामा आरो दालां जौगाहोनायनि बाथ्रा फोसावदोंमोन। दिफुआव मोनसे रायजो राजानि हाबाफारियाव बिथाङा बुंदोंमोन दि गोदान बिथायारि सानज'थाया जायगायारि जौगानायखौ बांहोगोन। बिनि सिगाङाव गिबि मन्थ्रिया अंगनवाड़ी मिरुफोरनो प्रि स्कुल किटफोरबो गथायदोंमोन। बिथाङा 1 अक्ट'बरनिफ्राय अंगनवाड़ी मावथिफोरनि थाखाय गोजौ बेथन होनायनि खोथा होदोंमोन आरो खेबसे राङारि अनसुंथाइ फोसावदोंमोन। गिबि मन्थ्रिया आरोबाव मोजां खौरां फोसावदों। कार्बि आंलंआ थाबैनो गंसे मेडिकेल कलेज, गंसे इन्जिनियारिं कलेज, गंसे सैनिक फरायसालि आरो गंसे केन्सार हस्पिटाल मोनगोन। बिथाङा बोसोरनि जोबनायसिम गोबांखौनो फोजोबनो थांखि लाना गोबां लामा आरो फ्लाइअभार मावथांखिफोरनि बागैबो खौरां होदोंमोन। जायगानि जोहोलावफोरखौ मान होनो थाखाय गिबि मन्थ्रिया रेंबंहम आरो रानि कारें तिरंपिनि मुसुखाफोरखौ बेखेवदोंमोन। बिथाङा दिफुनि भुपेन हाजरिका स्टेजनि थाखाय 1 कौटि रांबो फोसावदोंमोन। थामथि खौराङाव दङ BTCनि गाहाय प्रमद बर'आ BTRआव गुवारै जौगाखां थांखि फोसावदों। BTCनि गाहाय प्रमद बर'आ BTRनि थाखाय मोनसे गिदिर जौगालु बिथांखि फोसावदों, जायखौ BTR होननानैबो मिथिनाय जायो। बे बिथांखिखौ भाइब्रेन्ट BTR मिशन बुंनाय जायो। बे बाथ्राखौ क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव फोसावनाय जादोंमोन। बर'आ बुंदोंमोन दि थांखिया मोनसे गोजोन, स्मार्ट आरो सोमखोर BTR दानाय। बिथाङा गासैबो सोरखारि मावख'गिरिफोर आरो बिबानफोरखौ जयै खामानि मावनो खावलायदोंमोन। बे सानस्रिया 2047 मायथाइसिमाव गाहाय मन्थ्रि मदिनि जौगानाय भारतनि नोजोरखौ मदद होनाय। BTCआ 2024 निफ्राय 25 मायथाइनि थाखाय मोनसे जर'खा रां बावजाबो बिथांखि लादों। बे रां बावजाया सोलोंथाइ, सावस्रि, आबाद आरो आइजो आरो खुदिया जौगाथाय बायदि गुबुन बिफानफोरनो बांसिन फुंखा होगोन। BTCनि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरजों मोनसे जथुम्मानि समाव बे बिफानफोरा गावसोरनि खामानिनि सायाव गोदान खौरां फोसावदोंमोन। मोनफ्रोमबो जिल्लायाव दावगानायखौ नायबिजिरनो मोनसे बिथांखिबो लाबोनाय जादोंमोन। रिपर्टनि बायदियैब्ला बे मिशनआ BTRनि मोनफ्रोमबो गामि आरो नोगोराव जिउ खुंनायखौ जौगाहोनो थाखाय जयै खामानि मावनाय। राजखान्थियारि दैदेनगिरिफोर, जिल्लानि मावख'गिरिफोर आरो जायगानि मावख'गिरिफोरजों लोगोसे गोबां गोनां सुबुंफोरा बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। बे गोदान मिशनआ BTR ओनसोलाव जौगानाय आरो साबसिन जिउ खुंनायनि फारसे मोनसे गेदेर आगान। ब्रैथि खौराङाव दङ जथाय मुम्बाइ। मरिगाव अपारेशनाव साबा साइबार थगायग्राफोरखौ हमदों। मोनसे मख'जाथाव जथाय अपारेशनाव मुम्बाइ आरो आसामनि मरिगाव जिल्लानि पुलिसआ साइबार थगायनायजों लोब्बा थानाय साबा सुबुंफोरखौ खादों।
बे खानायफोरा गासै भारतनि नोगोरारिफोरखौ गोहोम खोख्लैनाय डिजिटेल थगायनायफोरखौ होबथानो थाखाय सोलिबाय थानाय नाजानायनि बाहागो। बे अपारेशनखौ मोन्नैबो ओनसोलाव साइबार क्राइम इउनिटफोरनि गेजेराव गोरोबलायनाय जादोंमोन, जाय साइबार दाय गोनां हाबाफारिफोरखौ फोजोबनायाव रायजो गेजेरारि हेफाजाबनि गोनांथिखौ दिन्थियो। बिबानगिरिफोरा खाजानायनि समाव बायदि रोखोमनि इलेक्ट्रनिक आइजेंफोर आरो खाख्रिफोरखौ जब्द खालामदोंमोन, जाय नेटवार्कनि खामानिफोराव आरोबाव गुमुर होबावनायनि मिजिं थिजादों। नायबिजिरनाया सोलिगासिनो दं आरो मावख'आरिफोरा रायजो राजाफोरखौ अनलाइन थगायनायनि बेरेखायै सांग्रां थानो खावलायदों। बाथि खौराङाव दङ आसाम पुलिसआ श्रीभूमियाव मेजर ड्राग सिन्डिकेटखौ फोजोबस्रांदों। 1.5 लाख याबा टेब्लेटफोर जब्द खालामदों। श्रीभूमियाव पुलिसआ बदरपुर पुलिस थानानि सिङाव थानाय कान्दिग्राम ओनसोलाव मोनसे गिदिर ड्राग सिन्डिकेटखौ फोजोबस्रांदों। मोनसे स्रोत-सुलुंनि बिथायाव पुलिसआ ओनसोलाव नायग्रोमदोंमोन आरो 1.5 लाख याबानि टेब्लेटफोर बोखांनो हादोंमोन। 2 सुबुंखौ खानाय जादों। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया जाफुंसार अपारेशननि थाखाय पुलिसखौ बाख्नायदोंमोन। एक्सआव मोनसे पस्टआव बिथाङा बुंदोंमोन, ड्राग सिन्डिकेटखौ गाज्रि खालामनाय 1,50,000 YABA टेब्लेटफोरखौ सिख'ना लानाय जादों। 2 सुबुंफोरखौ खानाय जादों। बिथाङा आसाम पुलिसखौ गोख्रों नाजानायनि थाखाय साबायखर बावदोंमोन। बेयो रायजोनि बयनिख्रुइ देरसिन फेग्रा मुवा जब्द खालामनायफोरनि गेजेराव मोनसे। बिबानगिरिफोरा दा आबुं नेटवार्कखौ नागिरनो थाखाय मोनसे गोथौसिन नायबिजिरनाय जागायदों। नायबिजिरनाया सोलिबाय थानायनि जाहोनाव आरोबाव हमजाबावनो हागौ। 6थि खौराङाव दङ क'क्राझारनि बड'लेण्ड सिल्क पार्कआव आबासिया भवनखौ बेखेवबाय। क'क्राझारनि आदाबारियाव थानाय बड'लेण्ड सिल्क पार्कआव थानाय आबासिया भवनखौ मैया मावख'आरि महरै बेखेवनाय जादों। बे हाबाफारिखौ एनटिपिसि लिमिटेडनि संयुक्ता महिला समितिनि सासे गागि सोद्रोमा श्रीमती आभा जाटलिनि नुजाथिनायाव खुंनाय जादोंमोन। बेखेवनाय हाबाफारियाव बिटिसिनि सेरिकालचारनि सामलायगिरि श्री ए चक्रबर्तीजों लोगोसे बिफाननि गोबां गोजौ थाखोनि मावख'गिरिफोराबो बाहागो लादोंमोन। बे गोदान सुबिदाया ओनसोलाव सोलिबाय थानाय इरि दिहुनथायनि जौगानायाव मदद होगोन होनना मिजिंथिनाय जादों। 7थि खौराङाव दङ आसामाव 11थि थाखोनि पेपार लिक जानाय जाथायाव मेडिकेलनि फरायसाखौ खादों। सिआइडि दायनिगिरि मेडिकेलनि फरायसाया सासे पार्ट टाइम फोरोंगिरि महरैबो खामानि मावो आरो नगावनि गंसे सोरखारि नङि गोजौसिन गेजेर फरायसालिनि बिगोमानि फिसाज्ला। आसाम रायजो फरायसालि सोलोंथाइ बर्डजों 21 मार्चआव जानो गोनां गोजौसिन गेजेरारि आनजादनि गिबि बोसोरनि सानखान्थिनि पेपारआ लिक जादोंमोन। बेयो बिबानगिरिफोरखौ आनजादफोरखौ बोखारनो आरो पुलिस गसर थिसननो नारसिनदोंमोन। क्रिमिनेल इनभेस्टिगेसन बिफानाव मोनसे अजदबो रेबथुमनाय जादोंमोन। नायबिजिरनायनि समाव इउपिआइ ट्रेन्जेकसन आरो माखासे फरायसाफोरनि बिबुंथिनि गेजेरजों मिथिनो मोन्दोंमोन दि नगाव मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालिनि फरायसा 26 बोसोर बैसोनि सुबुङा रांनि बदलै लेखा बिलाइफोरखौ लिक खालामदोंमोन। दायनिगिरि सुबुंनि बिफाया नगावआव गुदि खोन्दोनिफ्राय 12सिम थाखो गोनां गंसे सोरखारि नङि फरायसालिनि बिगोमा। मावख'गिरिया बुंदों, दायनिगिरिखौ फरायसालियाव थिसननाय जादोंमोन आरो सिआइडिनि आवथायाव दैथायहरनाय जादोंमोन। बिथाङा दाजाबदेरदोंमोन दि दायनिगिरिखौ सिगाङाव खावनाय आरो लांखारनायजों सोमोन्दो थानाय मोननै केसफोराव खानाय जादोंमोन। रायजोआव 11थि थाखोनि आनजादफोराव बे बोसोराव सानखान्थिनि पेपार सेरनायनि उनाव गुबुन गुबुन जायगाफोराव गोबां पेपार लिक जानायनि रिपर्टजों दान्थे-बिदान्थेयाव गोग्लैदोंमोन, जायनि जाहोनाव 24 निफ्राय 25 मार्चसिम गासैबो आनजादफोरखौ बन्द खालामनाय जादोंमोन, जेराव 36 आयदाफोर दंमोन। गोजौसिन गेजेरारि सेथि बोसोर एबा थाखो 11 नि आनजादफोरा 6 मार्चनिफ्राय जागायदोंमोन आरो 29 मार्चसिम सोलिबाय थानांगौमोन। रायजोनि सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुआ बुंदोंमोन दि थिखानाय आनजादनि सानसे सिगां रायजो नाङैनो गं3 सोरखारि फसंथानफोरजों लोगोसे गं 18 फरायसालिफोरा सिकिउरिटि सिल सिफायनायनि उनाव सानखान्थिनि पेपारआ लिक जादोंमोन। एएसएसइबिआ थिखानाय समनि सिगां थाखो 11 नि सानखान्थिनि सोंथि बिलाइनि सिलखौ सिफायनायनि थाखाय 10 जिल्लाफोरनि 15 सोरखारि नङि फरायसालिफोरनि गनायथिखौ दोनथ'दों।
अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर सानसेनि फानजामुथि नायनानै मोजां मोनो अब्ला स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनावनो होनाय जादों। गोजोन्थों।